रायजो राजानि अरायबो मोजां हाबा मावनो खोथा होखानाय बादिनो अदालगुरि सहरनि मोनफ्रोमबो रैखाथि बादायाव जाग्रा मुवा रानदों अदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोआ धोरोम हारि राजखान्थि जेबो सायख'आलासिनो अदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोआ अदालगुरि सहरनि साखाथियाव थानाय मोनफ्रोमबो रैखाथि बादाफोराव बायदि जाग्रा मुवा राननानै होदों लोगोसे सरकारनि होनायखौ नेबाय थायालासिनो मदद होनो गोसो जानाय गोबां गोसो गुदुं रायजो राजाफोरखौबो दाब दाब जायगानि रैखाथि बादायाव थांनानै मदद हैनायखौ नुनो मोननाय जादों अदालगुरि सहरनि साखाथियाव थानाय रैखाथि बादाफोरावनो जाग्रा आदार बायदि मुवा होफैनानै अदालगुरि इउपिपिएल जिल्ला दोलोनि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि प्राकृतिक दुर्योगनि समावहाय जोङो बयबो मानसिफोरा खुनु मोनसे पार्टिफोरनि डिफारेन्स लायाजासेनो मोनसे हिउमेनिटेरियान ग्राउन्डआवहाय मानसिफोरखौ हेफाजाब आरो अनलायनाया जोंनि मावनांगौ कर्तब्य आरो दिनै बेनिखायनो जोङो खुनु मोनसे पलिटिकेल हान्जानिफ्राय जों फैदों बेवहाय इउपिपिएल हान्जानिफ्राय खिन्थु जों मोनसे पलिटिक्स खालामनो थाखाय फैयाखै जिहेतु जों बयबो मानसि जोङो एबभ पलिटिक्स जों थानांगोन बे समावहाय ओंखायनो जोङो बिसोरखौ जि हायो एसे एनै जोङो दिनै बन बिस्कुट बे जोंनि बे दुखुथिया मानसिफोरनि थाखाय बयनोबो होनानै जोङो बिथांमोननो एसे जोंनि अनसायनायखौ होनो सानदों आरो बेवहाय बेनिखायनो दिनै जों बेयाव फैनाय जादों जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय आरो दिनै जोंनि प्रमद बर'नि दैदेननायाव बे बिटिआर ओनसोलनि जेसेबां ओनसोलावहाय दैबाना जादों जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय 50 लाख बिथाङा दाखालि डिसिनि गेजेरजों एनाउन्स खालामनानै गालांखाबाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवबो बिथाङा नायदिंगासिनो दङ आरो बेबायदिनो गोबां जायगायावहाय बिथाङा हेफाजाब होनो नाजादों जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय आरो जोंनि डिपुटि चिफ बेबायदि सासेबो इएम जिएम रावबो जिरायना थायाखै बयखौबो हेफाजाब आरो मदद होनो थाखाय जोंनि बिटिआर सरकारा नाजागासिनो दङ आरो जों सान्दों जुदि अखाफ्रा थाबैनो जुदि गारोब्ला बे समस्याया लासैनो जोबलांगोन नाथाय अखाया फैबाय थायोब्ला हयथ' बिनि अबस्थाफ्रा बांसिन गाज्रिसिन जानो हागौ बेसेबांसो मानसिफोरा दा रिलिफ केम्पआव दं बे उदालगुरि एरियायाव टटेल रिलिफ केम्पनि इस्टिमेटआ आंनियाव बिनि हिसाब निकासखौ आं दिनै लानाय जायाखै खिन्थु दिनै माजबादावबो दङ गोबां रिलिफ केम्प आरो रौतायाव दङ खिन्थु बिनि गेजेरावहाय माजबाद आरो रौता बेफोरखौ दोनथ'नानै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नैबे उदालगुरि टाउन ओनसोलावनो बांसिन रिलिफ केम्प दङ बेयाव दा रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरनि थाखाय मा मा जानाय राहाफोर खालामो रिलिफ केम्पआव थानाय मानसिफोरनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जेसे हायो बिथांमोननो जानाय लोंनायखौ कुनु दिन अभाब खालामनो नाजायाखै बिथांमोननो दालि मैगं जि नांगौ बिथांखौनो होनाय जादों थाव संख्रि गासैखौबो होजोबनाय जादों आरो बिनि बादैबो जायफ्रा इच्छुक जायफ्रा हेफाजाब होनो गोसो गोनां बिथांमोनाबो फैयै बिथांमोननो फिथाइ सामथाइ दान होगासिनो दङ जोंनि सरकारनिफ्राय गासैबो बिथिंनिफ्राय जाहाथे जेन बिसोर खस्थ' मोनाजासे थानो हायो बेखौ नोजोर होनानै गोबां जायगायावनो जि जोमबो होदों आरो बेबायदि जानाय लोंनायनि खेथ्रआव खुनु असुबिदा जायाखै होननानै आं सानो ओरैबायदि आबादारिफोर दङ माने एसेल' हा दा बिथांमोना हाबो खुरखाजाबाय न' बांबो बिथांमोना गैया जाबाय बिसोरनि थाखाय सरकारा माबाफोर राहा होगोन बे बेलायावहाय निश्चय जोंनि बिटिआर सरकारा सावरायगोन आरो बेखौ एजुकेटिभ काउन्सिल बिथांमोना डिसिसन लागोन दायो बेवहाय कुनु मोनसे डिसिसन गैयालासेनो आं बुंथ'नो हानाय नङा बेखौ हयथ' थारैनो जोंनि गभर्नमेन्टआ बेखौ सिन्था खालामगोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360